हेल' लोगोफोर, नै फैलायबाय जोङो नैबे गामिनि खारजो जोङो ओंखाम संगासिनो दङ। दा जोंहा मा होनना बुङो, संनाय खुरनाय फ्राय जोब्बायानो हम। दायो जोङो ना संनो थियारि खालामगासिनो दङ। बेनिफ्राय नैबे आंनि आदाया र' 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 जासिगोन, दसे नेथ' होननानै बुंदों। बेनिफ्राय नैबे लोगोफोर माने दालि सालि संनाय जाजोब्बाय। ओमफ्राय नैबे आङो नैबे थङायाव माने संनो हायाखैना, मेगनाव थङा हाबबाय थादों। बेखौ ना संनो थाखाय थियारि खालामबाय थादों। बेयाव बानलु पियास गासै होजोबखाबाय, बेसरबो होदों, बे नाल'सो होथ'वाखै आरोना। नै दै आरो ना होबानो जासिगोन आरोना। ओमफ्राय नैबे थालिर मोनसे नैबे लेंहरबाय थादों, नै आंखौ देखायनानै देखायहैनोसै खाथियाव एसे। बेनिफ्राय नैयाव ना सा अलरेडि होजोब्बाय, दै होबाय, खालि गोदौनोल'सो नांगौ। गोदौ मोजां गोदौ होबानो बेबो जाबाय। बेनिफ्राय गासै होजोबखाबाय होननानै बुंदों, माथ्र' गोदौनोल'सो नांगौ। ओमफ्राय नैबे आं दा एरगासिनो दङ, बेयाव दै होनो जाथ'वाखै ना होनो जाथ'वाखै, जासिगोन आरो दसेबावबा। ओमफ्राय बेयाव ओंखामनि थाखाय जोङो दै जानगासिनो दङ। ओंखाम जाबानो ओमफ्राय जोङो होनो हासिगोन आरोना। बेफोर लोगोफोर, बेनिफ्राय खायसे नै बाथोन देबाय थादों, बिसोरो जिरायबाय थादों, माने एसे रेस्ट लादों आरोना। रेस्ट लानानै ओमफ्राय दा दैया दुंबानो ओंखामखौ होसिगोन, ओंखाम जानसिगोन। बिसोरो दा खामानि गैखाया आरोना, आदां गादां गिदिंलायबाय थादों आरोना, बायदिसिना सावरायलायबाय थादों। एसेनोसै गाइस लोगोफोर।